लानो गोरोंहाय हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै, आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होलांदो लोगोफोर। जोङो दायोहाय मुम्बाइनि जुहु बीचआवहाय थांगासिनो दं आरोना बिनानावजों आंजोंहाय। बे बीचआहाय जों थानाय खाथियानो जायो एसे, ओंखायनो जोङो नायनो होननानै ओंखारबोनाय जादों आरो सानैजोंहाय। फार्स्ट टाइम थांगोन आरोना जोङो बे बीचआवहाय। नोंथांमोनजों आं मा शेयार खालामलांबाय थानो हायो शेयार खालामलांबाय थानोसै। अब्ला नोंथांमोना जोंजों लोगोसे थफालांबाय थादो। जोङो दायो अट'जों थांगासिनो दङ लोगोफोर। ओमफ्राय बेयावहाय मुम्बाइआव ओरैबायदि अट' सोलियो आरोना लोगोफोर, जेरावबो अट' नुगोन आरो ओरैबायदि स्पिड सालायखायो आरोना। ओमफ्राय आंथ' फार्स्ट टाइमाव फैजेनबा आरोना ओरैबायदि गिखादों आरो आङो। आयौ हांआनो गहां मोनलायलायदों लोगोफोर। जायफोरा मुम्बाइआव फैनानै अट' गाखोफेरदों बिसोरो मिथिखागौ जानांगौ आरोना, ओमफ्राय जायफोराथ' गाखोआखै बिसोर मिथिखाया। आरो आंबो दासो फार्स्ट टाइम नालाय, ओंखायनो गारि गिदिर गिदिरफोराथ' जेबो फात्ता मोनखाया, माला मा होनो एरखोलाङो फात्ताखौ मोना आरोना। अट'आ फिसा नालाय ओरैबायदि माने लामा फिसाजोंबाबो थांनो हायो आरोना बिसोरो। गाखोनोबो बिराद इन्टारेस्ट मोनखायो आरोना अट'आवहाय। मोनफैबाय लोगोफोर बीचआव। मासि थान्दा थान्दा। बिराद मानसि खालामोन 300 बिदिनो माबाया दै सारफ'जोब्बाय आरोना। नै लोगोफोर, है फ्लाइटआ ओरैबायदि मानसिखाने। फोटो क्यों गिरा ने? अच्छा लगेगा तो लीजिएगा, देखने का चार्ज नहीं लगता है। फोटो का ही बा बेसेबां होनदों? 300
कैमरा से फोटो बना के आपको दिखा देता हूँ, आपको अच्छा होगा तो पीछे जाइए मैम, पीछे जाइए, पीछे कैमरा से चेक करा दीजिए, जाइए इस जो पीछे कैमरा चेक करा पानीपुरी जान्छ पानीपुरी नै Ya, itu sini dengan nggak? Good fun. Hijau tadi mah ini mah betul cingklang Lari ke renang. Cari ke begitu Itu mana? बिराद मोजां ओंखायनो जों दा बेरायखांबाय नै दायो थांफिननोसै लोगोफोर नै फार्स्ट टाइम मेट्र' गाखोनोसै मेट्र' स्टेशनाव दं दायो जोङो मेट्र' स्टेशन गार्ड कभार फैथ'वाखै नै नेगासिनो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानोसै दिनै गंसे दङ लोगोफोर फैनाय टाइमाव जोङोहाय मेट्र'जों फैनाय जादों आरोना जोङो अट'जों फैनाय जायासै मोनाबायमोन नालाय ओमफ्राय बे खाथियावनो मेट्र'बो स्टेशन दंमोन नालाय ओमफ्राय नै ओरैबायदि मानसि गरम बोथोर नालाय दा बेवहाय एसि दं नालाय बयबो मेट्र'जोंनो थांलाय फैलाय खालामो आरोना सोरबा सोरबा अफिसनिफ्राय फैनाय मानाय बहुद मानसि जायोना लाइफआव फार्स्ट टाइम आरोना बे आंनि एक्सपिरियेन्स ओमफ्राय आं ओरैबायदि गिनाय मोन्दों आरोना लोगोफोर